रायजो राजानि मददजों सफाइ दैसायाव 150 मिटारनिबो बांसिन गोलाव औवानि दालां बानायदों। गोबाव समनिफ्रायनो सा ढेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरा सफाइ दैसाजों भुगिनानै दंमोन। दैज्लांनि समाव दैया देरनायनि जाउनाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हाया आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा हाथाय बाजाराव थांनो हाया, बेफार फालांगि खालामनो हाया जानानै दंमोन। बेखौनो नोजोर बोनानै सा ओनसोलनि गं 30निबो बांसिन गामिनि रायजोफोरनि मददजों थाराइबारि सेन्टारनि साखाथियाव 150 मिटारनिबो बांसिन गोलाव औवानि दालां बानायनाय जायो। सरकारनि जेबो हेफाजाब गैयालासिनो रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै रां खांनानै बे दालांखौ बानायनाय जादों आरो बे दालांनि हेफाजाबाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां सहाय जागोन होननानै बुंथियो दैदेनगिरि दैमालु दैमारि बिथाङा। लोगोसे बे दालाङा अरायथा नङा, दैबानानि समाव मा जागोन जेबो बुंनो हाया, बेनिखायनो सरकारनिफ्राय दालां बानायना होनोबो खावलायदों बिथाङा। स्पेशली जोङो दिनै बे गोबां सान्दुं गोसानि गेजेरावब्लाबो फैनानै जोंनि बे दालां लुफुंनायखौ नायसंफैनाय निउस पर्टेलनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। जों ओरैनो नैबे दालाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा ढेकियाजुलिनि हालामाव थानाय जोङो बे मोनसे मेन लामा, बियो जों बे बाटासिनिफ्राय मना सेन्टार थाराइबारि जानानै आप टु सोरगोफुरि थाङो। थ' बेयाव गोबाव बोसोरनिफ्राय रायजो राजा फरायसा फरायसुलि आरो लोगोसे बेफार फालांगियारि मावनाय बिथांमोना दा बे लामाजों हान्थिनो गोनां जायो। दा बेयाव दैज्लांनि समाव ओरैबायदि गिदिर जायो बे दैया, थारमाने जोङो बुंस' हाया, बे साखाथि फाखाथि गामिफोरखौ लोमलाजोबो। दाथ' नुनायाव जोङो फिसा नुदों, दा दै देरि समखाय। ओरैनोब्ला बे दैया एसे अखा हाब्लानो बिराद गिदिर देरो। दा बेबायदि देरनायाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा माब्लाबा जों एग्जामनि समाव जोङो बारलांनो हायि जायो, आरो मालाबा जोङो स्कुलाव फैखानाय गथ'आनो गिदिंनानै थांफिननो गोनां जायो, आरो मालाबा बारसोम जों थांनो गोनां जायो। दा बेबायदि गोबाव समयसानि बे मोनसे जेंना आरो जोंनि सा ढेकियाजुलियाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बे मोनसे लामाया। दा बेखाय बेखौ टेम्परारि हिसाबै जों रायजो राजा बिथांमोना एसे एनै राङारि आरो गावलि फिजिकेलि एसे एनै खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों टेम्परारि दालां बानायना लानो नागिरदों। आरो बे खामानिया दिनै एसे जाफुंबाय, एसे आद्रा दंबावो। बे खामानिखौ रायजो राजा बिथांमोना मावगासिनो दङ। ओरैनोथ' जों बेजों लं लास्टिं जागोन होननानै जों बेखौ बुंनो हाया। बेयो जाहैबाय टेम्परारि औवानि दालां, जास्ट बोसोरसेनि थाखाय बियो थाबायजागोन बायदिखौ जों सानदों। आरो दै देरोब्ला मा खालामलांगोन जों बेखौ बुंनो हाया। जियानो जा, जों जायखिया रायजो राजानि मतामतजों जों एसे एनैखौ जोङो थाबायग्रोनो आन्था बेखौ जों मावनानै लाग्रोनाय जाबाय आरो। ओरैनोथ' बे दालाङा 150 मिटारनिबो बारा जागोन गोलावा। ओरैनोथ' 200 मिटारनिबो बारामोन, खिन्थु जों माखासे खोसेबनानै बेखौ जों 150 मिटारसो माने दालां बानायनाय जाबाय आरो बेयाव साहा थानाय 30निबो बांसिन गामिफोरा माने बेयाव जुगदान दङ आरो बे खामानि मावनायाव। ओरैनोथ' दासिमाव जोङो गथायथ'नाय जायाखै, रावनिसिमबो जोङो मन्त्रि MLA फोरनि सरकारनिफ्राय जेबो लेटारफोर माने एप्लिकेसनफोर जों गथायथ'नाय जायाखै। थेवबो जों खुगाजों एसे फोरमायनाय जादों। आरो बे समयसाखौ जोंनि मानगोनां अशक सिंहल सार बिथाङाबो बे लामाखौ निस्सय नुदों, मिथिगौ, खिन्थु जों रायलायनाय जायाखै। रायलायगोन होननानै जों सानबाय थादों। ओमफ्राय जों ओरैनो सरकारि बिथिंनिफ्राय जोङो अराय समनि थाखाय जोङो दालां बानायनानै होगोन, जों माने बेखौ आसा खालामो आरो।